एप्रिलनि 10 तारिखहाय दिल्लीयावहाय एर'सिटी होननाय जायगायाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा र'सेट हाउस हटेलावहाय हाग्रा महरै बिथांखौ लोगो मोनदों। बीपीएफ आरो यूपीपीएलआ जय सोरखार दागोन नामा? थांनाय 10 एप्रिलाव दिल्लीयाव हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'आ लोगो हमज्लायनानै मा रायलायखो? ज' जायाब्ला जोंखौ बिसोर फोजोबसिगोन आदा होनना प्रमद बर'आ मानो बुंनो गोनां जाखो? बर' हारिखौ खौसे जाबोनायनि बाथ्रा बुंबोनाय बिटिआर थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बेरफ्रुसार बिबुंथि थांनाय 10 एप्रिलाव दिल्लीनि एर'सिटीआव थानाय र'सेट हाउस हटेलाव हाग्रामा महिलारीखौ प्रमद बर'आ लोगो हमदों। हाग्रामा महिलारीखौ लोगो हमनानै प्रमद बर'आ सोरखारखौ जों जय खालामनांसिगोन, सोरखारखौ जय खालामाब्ला बिसोर जोंखौ फोजोबसिगोन आदा होनना हाग्रामा महिलारीखौ प्रमद बर'आ बुंदोंमोन होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। प्रमद बर'आ खौसेथि जानांगौखौ मोनदांनो हाबाय नामा? बर' रायजोफोरनि खौसे जाजानो लुबैनाया मोगथाङाव महर मोनसिगोन नामा? नाथाय सोंथि सिखारो, हादरारि हान्जा बिजेपिनि जेनिफ्राय प्रमद बर'आ उदां जानो हागोन ना? हाग्रामा प्रमदखौ ज' जाहोगोन ना? बियो बे समाव मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। नोंथांमोना सोंनाय बायदि आं बे खोथाखौ क्लियारै बुंनो हानाय नङा। गभर्नमेन्टआ सोलायगोन ना सोलाया आरो माब्ला सोलायगोन आरो मानि थाखाय सोलायगोन बेखौ साबसिनै मोजां मिथिगोन मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथां आरो मानगोनां हाग्रामा महिलारी। मानो होननानै बुङोब्ला थांनाय एप्रिलनि 10 तारिखहाय दिल्लीयावहाय एर'सिटी होननाय जायगायाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा र'सेट हाउस हटेलावहाय हाग्रामा महिलारी बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो बे लोगो हमनायाव हाग्रामा महिलारी बिथांखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे बिराद मोजां खोथाखौ बुंदों। बेखौ रायजोआ दिनै मिथिनाया मोजां। बिथाङा बुंदों जे आदा जोङो गभर्नमेन्टखौ जुदि खालामोब्ला गावजों गावनो जों खालामनांगोन। जुदि जों मोनसे जानानै गभर्नमेन्टखौ जुदि खालामनो हायाब्ला बिसोरो जोंखौ फोजोबसिगोन होननानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ बुंदों। अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङाबो जुदि गभर्नमेन्टखौ जुदि सोलायनायनि मोनसे स्ट्रेटेजिखौ जुदि सानदोंब्ला निश्चय रायजोआ दिनै बेखौ एक्सेप्ट खालामगोन। जायबायदि दिनै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ जुदि खौसेनि थाखाय गभर्नमेन्ट चेन्जनि थाखाय जुदि दिनै लोगो हमनो हादोंब्ला दिनै बिजेपिनि एमसिएलएआनो होन, इएमआनो होन, इउपिपिएलनि एमसिएलएआनो होन, इएमआनो होन, बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारी बिथांखौ नोंसोर सोंनाय बायदि मानो लोगो हमनो हाया? मबा नेपालाव मबा सिलिगुरियाव निश्चय बिथांमोनाबो बेखौ लानानै रायज्लायदों। निश्चय बेखौ लानानै बिथांमोनाबो सिन्था खालामदों जे मोनसे जानानै जोङो गभर्नमेन्टखौ खालामसै होननानै। अब्ला दिनै आं बेखौसो बुंनो नाजागोन दिनै दिल्लीयाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा रायज्लायनाय खोथाया रायज्लायल' जायालासिनो नैबे बिटिआरआव जेन बास्तब रुपखौ मोनो आं दिनै बेखौसो खावलायगोन, बेखौसो रायजोआ लुबैगोन। दिनै नंगौ दिनै हाग्रामा महिलारी बिथाङाबो बुंनो हाया थां नोंसोरो इउपिपिएलजों थांनानै गभर्नमेन्ट खामि थांदो होननानै दिनै बुंनो हाया। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बुंनो हाया थां नोंसोर हाग्रामा महिलारी बिथांजों थांनानै गभर्नमेन्ट खामि थांदो बुंनो हाया। नाथाय जायफ्रा एमसिएलए इएम बिथांमोनाबो गासैखौबो मिथिगासिनो दङ जाय लिडारशिपजों थानानै दिनै गभर्नमेन्टखौ खालामोबा जाथिया सेफटि जागोन, खामानि मावनो हागोन, बा जायफ्रा दिनै प्रब्लेम जागासिनो दिनै रायजोआ गथै दुनियानो दिनै नुगासिनो दे साखरि बाख्रिनि खुरांखौनो होन, जा हानि प्रब्लेमखौनो होन, सिमा बारायनायनि खोथाखौनो होन, सोरजोंबा दिनै होखारजानायनि खोथाखौनो होन, बिभिन्न थाखा फैसा फैनायनि खोथाखौनो होन, बिटिआर एकर्डआव दिनै मा जानो थांगासिनो दङ बे गासै खोथाखौ दिनै बयबो मिथिगौ। बेखौ साननानै दिनै ज' जानाय जुदि गभर्नमेन्टखौ खालामनो हायोबा रायजोआ बेखौनो एक्सेप्ट खालामगोन। ओजोंहाय गुवाहाटीनि बरबारियाव न' सिफायजानानै होखारजानाय आसामनि थागिबि बर'फोरनि आलाय-सिलाय जानांनायनि सोमोन्दैआबो बिक्रम दैमारिया बिसोरखौ सोर नायफिनगोन आरो जोंनि दैदेनगिरि एमएलए मन्थ्रिफोरा ज' जानानै मानो बेनि हेंथा खालामनो हायाखै होनना सोंथि खालामो। दिनै आरो नाय गुवाहाटी नोगोरमायाव बरबारि ओनसोलाव जानाय मोनसे घटना। जोंनि बर' बिसाफ्रा ट्राइबेल बिसाफ्रा दिनै मा खालामजादों बयबो दिनै दुनिया नुदों। बिसोरबायदि बेक्तिखौ सोर दिनै रिक्स लागोन? सोर दिनै गाबगोन बिथांमोननि थाखाय? दिनै आं बुंनो साना सोरबा इउपिपिएलनि इएम, इउपिपिएलनि एमएलए, इउपिपिएलनि मिनिस्टार आं बेखौल' बुंनो साना। जोंहा बर'आव बिजेपियावबो एमएलए दङ, बिपिआवबो एमएलए दङ, इउपिपिएलआवबो एमएलए दङ।
बिथांमोना ज' जानानै बिनि थाखाय मानो काउन्टार होनो हाया बिथांमोनाबोथ' मोनसे सरकारजों लोगोसेनो दङ बिथांमोना काउन्टार होनो मानो हाया दिनै बिथांमोनखौ सोर नायगोन एसेबां दिनै दैज्लां बोथोराव बिथांमोना तिरपाल सिङाव थादों सोरबाया मिनिदों सोरबाया गाबनांदों थ' जोंनिनो मानसि सरकाराव दिनै जों दङ दिनै आं बुंनो साना मबेबा मोनसे पार्टिखौल' साफ्रोम जोंनि बर' एमसिएलए इएम बिजेपियानो जा इउपिपिएलआनो जा दिनै बिपिएफआनो जा बयबो दिनै बिदि काउन्टार होनांगोन दिनै मोननैसो चेनेलखौ लेंहरबाय नोंथांमोना बेयाव फैयो होननानै जोंनिया गुवाहाटियाव बिदि चेनेल गैया बिदि दिनै बुंजानो गोनां जादों दिनै नोंथांमोना थांनानै दिनै हाइलाइट खालाम जोंनि मानसिया मा खालामजादों नैबे बिटिआर एकर्डनि उनावबो बिनि थाखाय दिनै खौसे जानो थाखाय रायजोआ दिनै एप्लाइ खालामगासिनो दङ दिनै नाजागासिनो दं बबे एंगेलजों दिनै खौसे खालामनानै दिनै बेफोर गासै घटनाफोरखौ स्टप खालामनो हागोन बेखौ दिनै नाजागासिनो दं नाथाय दिनै मिनियो जोंसो हादरन मानसि नाथाय मानो थाखाय दिनै बुंबाय थायो दिनै गुबुना मिनिगोन नों ओंखारबोलाय जाय दिनै खौसेखौ लुबैबा नोंबो ओंखारबो नोंबो बुं खोथा बुं दिनै जों बेखौसो लुबैयो निउस डेस्क समनि रादाब Mati lagi boy, amak gor lagi boy, amak mati lagi boy.